नै नों बायदि हिनजावखौथ' मोजां सिनायखायो आङो। आं थासान्दियावथ' आंनि आबानि बिहामजो माब्लाबाबो जानो हाया नोङो। माहाय बिमा बिफा गैयिखायनो आखलफोरानो बेबायदि गाज्रि जाबाय नामा नोंनालाय? मोजां जादों नोंनि बिमा बिफाया बे बुहुमाव गैला, नङाबाबोथ' ओरैनोबाबो थैखागौमोन नोंनि बेफोरबायदि आखलखौ नुयोमोनबा। बास आयं बास, आंखौ आरो बेफोरबायदि दा बुंसै नोङो। अब्लालाय मानोथो गोसोथोआ आंनि फिसालाखौलाय? आं बुंबायना आं गोसोथोआखै होननानै, मानो फोथाया देलाय आंखौ? नोंबायदि हिनजावखौ आरो फोथायनो आङो फैसा थाखा लबिया, जेराव फैसा थाखा बुरजा नुयो बे सेंग्राखौनो फासायनानै लाग्रा। आंनि फिसालाया मोनफा मोननै हेफाजाब होआखै बियो, बेखौनो नुनानै नोंथ' लबिस्थ मानसि नालाय गावनि माया जालाव बमब्रायनानै लाबाय नोङो। आंखौ माबोरै बेबायदि बुंनो हाखो नोङो? आंथ' माला बेबायदि खालामखो? आं जेबोखौनो खालामाखै। मिथिगौ, आं गासैबो बाथ्राखौनो मिथिजोबगौ। महरफोराव नायबालाय मानसिखौ ज' नुयोसै, नाथाय खामानिफोरा आयौ बेफोरबायदिसो। आंनि सिगाङाव बेफोरबायदि गाबलानानै खुनु लाब गैया नोङो। आंनि फिसायासो बेफोरबायदि नोंनि गाबनाय गोदै रावफोराव गोजावनो हागौ, आं हाया। मा जादों? सोरां, नायनाय बे आयंआ आंखौ मा बाथ्रा बुंगासिनो। आंथ' जेबोखौनो खालामथाराखै। माथो जामारदों ओमफ्रायलाय? सोर बे ओमफ्राय? आंखौ बे आयंआ? बा आरो सोरबा सासेबाव नामा बेलाय? नै बाबु, जायखियानो जाया मानो नोङो बे हिनजावनिफ्राय जानगाराव थानायानो मोजां। फैगोनबो नङाबा बाबु, बेफोरबायदि हिनजावनिफ्राय गोजानाव था। माथो जादों ओमफ्रायलाय? माथो जानो? ओइ हिनजाव, आयनाफोरावलाय नायदोंना नायाखै जाखोसै नोंलाय महरखौलाय? आरो सिमां नुदोंमोन आंनि फिसालानि हिनजाव जानाय, नों मैगं बेफारि हिनजावानोसो आंनि बिहामजो जानो? नोंनिफ्रायबो साबसिन बिहामजोखौनो आंनि फिसालानि थाखाय आंहा सायख'खाबाय। मा गोदाव सोराव बखिनाय जादों बेलाय? बखिनाय नङा बियो, नैबे हिनजावा आंनि फिसालाखौ बमब्रायनो सानदों, मिथिदोंना? गोसो थोदों। मालाय गुबुनजों हाबा जाहांखौनो ओरैबायदि फासायदों बियो। बेबायदिनो फैसा थगाय जाग्रा हिनजावसो बियो। माहाजोनखौ गोसोफ्लानानै माबाग्रा। बास, जेबो बुंनांला आरो। सोरखौ बुंदों बायदि मोनदों नोंलाय? आंनि जानो गोनांखौ बखिनो सोर नोंलाय? मा होनखो? मोनथिया हरसिया बेबायदि खोथा दाबुंलाय। आरो साला मैगं बेफारि दानो सोरखौ मा बुंदों नोंलाय? ना नों जानो नांदों, ना हरनांदों माबा? सोरां, बियो बर'सामोननि आयं, बर'सानि बिमा। ओमफ्राय बर'साजों आंखौ एसेबां बायदिसिना बुंफैबाय। नंखागौ नालाय बुंजाखागोनथ', आरो जेखियानो बुङा बे हिनजावा आंनि फिसालाखौ गोसो थोदो। थाखा लबिस्थ। माला नुनाय नोंलाय? मोनदों होननानै जानला माला बुंबानो जागोन ना? नोंसालानि बाथ्राखौथ' माथो बुंनो, बेसो बिनि उन खारो। आरो एसेबां दाय नुदोंबा मानो हारसिं फैनाय नोंलाय? नोंसालाखौ मानो लाफायाखै? नाय आयं, आंहा बर'साजों बिदि जेबो सोमोन्दो गैया। नों जानो हागौ गोरोन्थि बुजिदों। खोनाबायना मा होनदों? जानो गैया होननानै बेबायदि बखिफैबानो जागोन ना? मालायनाव बिनानै जायाखैलै, जानो गैयाबाबो गावबागाव जि हायो खस्थ' खालामनानै जादों। नोंहा बेबायदि बुंफैनो जेबो मोन्थाय गैया। थगायजागोन नोंबो बाबु, खोनासंनानै लाखा आंनि खोथाखौ। नोंनि आन्दाराव थाग्रा सानदों ना मादों? जेखौ गोसो बुंनो ओंखारलां। मालायखौ बुंनायनि सिगां फिसालाखौ मोजां सामलायग्रो। आंथ' आंनि फिसालाखौ सामलायखागोन, मिथिबायना? आरो दिनैनिफ्राय फन हरनांगौ आरो फैनानै माबा एरनानै हरबावनांगौबा मिन्थिनानै लाखो हले हिनजाव। दिनैनिफ्राय माबा मोनसे सोमोन्दोल' खोनाबावथों आङो, आंनिफ्राय गाज्रिसिन जानाय नङा रावबो। हैद थां शाला, दाय मोनदोंब्ला बुजायनो हाया नामा नोंलाय? बेबायदि रायलायनांगौ। आंनियाबाथाय डाइरेक्टसो, बेहाय बुजायला बुजायलि गैया। नाय गोनां र' हिनजाव। मा हिसाबै बिदि बुंलांखो आयंआ आंखौ एथ'बां गाज्रियैनो? मानसि मोजां नङा बियो, गोसोफोरानो मैलासो बिसिना। ओइ सोरां, आंथ' बिदि नङाना आङो? आंथ' सोरखौ थगायनानै जाखो आङो? दिनैसिम बेबायदि रावजोंबो बुंजाफेराखैमोन आङो। आयंआसो आंखौ मा गोसो लाना बेबायदि रायफैखो? बाथौ बिसिनि खोथा, थर न'आव थांसै। ओमफ्राय
नों माबोरैथो दानो फैफिनखो? न'आव माबा मोनसे जिनिस बावलांदोंमोन आं। दे सिन्था खालामनाङा। दाय गैया गारा बेबायदि मानसिजों बेबायदि बुंजायो नामा सोरबा? एसेबां दाय नुदोंबा माथो फिसालाखौ लानानै फैयाखै बे? गावनि फिसालायासो आंखौ गोसो थोदों। आंनिफ्रायथ' बेबायदि जेबोआनो गैखायामोन। सोरां, मा आं एसेबां गाज्रि आरोना? ना माथो? नङाथ', मालायनि खोथाखौनो बेफोरबायदि साननांगौ नामा सोरबा? आंना दिनै जोबोद दुखु मोनबाय सोरां। बेफोरबायदि बुंजानो। आंथ' आरो माब्लाबाबो सानाखैमोन जिउआव बेबायदिबो सम फैगोन होननानै। मानो बेफोरबायदि जाखो आंनि जिउआ? बाद हो दैनि, बेफोरखौनो सानबाय थानो नांला नोङो। बिनि खोथाफोराबो ओरैनोसो ना। बे माने गाहायावल' दोननो नाजायो बिदि मानसिया। बेवहायथ' आं मा रायलायबावनो सोरां न'आव। दा आगै रमाया खोनायोब्ला मा सानगोन देनाय? दे जेबो नङा, नों साननो नांला जेबो। गोसोखौ लोरबां दाखालाम। ओमफ्राय नोंहासो दिनै आंनि थाखायनो बरबाद जाबाय न'? थांनो गोनाङानो। जेबो नङा, आंनाथ' सोलिखायोना, थांबाबो थाङाबाबो। सान्दुंआबोथ' गोसाथारना, बेखायनो थांनोबो बाखादोंमोन आं एसे। न'आव थांसै, दुगैनोसै, बास बिन्दास थानोसै आरोना दिनै। अब्लाबो थांथारनांगौबा थांबानो जायोमोन ना सोरां? दा हजों ओमफ्राय गाज्रि मोना बे नोंना मालिकआ? मानोथो मोननो, माने आंनि आयं मालिकआ आरोना, गुबुन बायदि नङाथ'। आंजोंबो बिराद मोजां रायलायोथ', माने फिसाजोआसो एसे बोरैबा आरोना। दे होमबालाय, नों थाङाबालाय। आदै नोंसोर बेवहायसो जिरायनानै दङ। बेखौनो सानदोंमोन नोंसोर बहा थांखो होननानै। नैलै नानि, जोंहा सानैजों रायलायदों आरोना, नोंबोजों आंजों। सोरां, आगै रोमिनो जेबो बुंनांला दे आरो। माबा आगै, नोंनिनो एडमिसननि थाखाय रायलायदोंमोन जोङो, नोंदाजों आंजों। ओमफ्राय ना आब', आंनि लोगोआबो सोंहरबाय थादोंमोन माला एडमिसनखौ खालामनो होननानै। दे होमबालाय नानि, थाबैनो खालामनोसै सानैजों ना? आदा, बे खाथिनि कलेजफोरावनो लालाबायनोसै आङो। गोजानावबो थांनो गोसो जायासै माथो। दे आरो, नों जेराव गोसो बेयावनो लागोन ना। ओमफ्राय आदा, नों दिनै खामानियाव थाङासै? आब'आबो दखाननिफ्राय थाबनो फैबाय दिनै। मानोबा आब'? ना मानसि जाथ'आखैमोन दिनै बांद्राय? आगै, ओरैनो जिरायबाय थानो बानानै फैबायहाय आं दिनै। आरो मानसियाबो एखमबा जायो एखमबा जाखाया नालाय। दे आब', फैबाय मोजाङानो जाबाय। नङाबाथ' आंसो थांनो सानदोंमोन दा। आरोथ' बरिं मानोथो थाबाय थानो हारसिंनो? आंथ' दिनै बानानै थाङासैलै नानि, बोथोराबोथ' आरो जि गरम ना। दे जेबो नङा आदा। आरोथ' मिन्थिबायना, आंथ' दायो सरबत बानायनोसै होनबा आदा। आरामनो ना, आयं, नों, आं, आब', जोंहा बरियाखि बानायनानै लोंनोसै सरबतखौनो। दे आरो, गरम बोथोरफ्रावलाय माथो ना। ओमफ्रायथ' थान्दा बरफ फैनायबा मोजां जागौमोन दाना आब', आं जागौमोन। लामायाव दसे नायनाय नानि, दं खोमादां, फैगोनदां। बिदिबा थाथ'दो नोंसोरो, आं थांनि आयंजों। आब', दा थान्दा बरफआ फैबोला नोंनोबो आदानोबो मोनसे मोनसे लाबोफाबावगोन आङो। दे जागोन दे। ओमफ्रायथ' फैसा नांगौ नामा? नांथ' आदा, आंनाव ना 50 थाखा दंखायोमोन। दे होमबालाय। नानियाबोथ' आरो गोजानाव लानो बाखाबायबालाय, खाथियावनो लगायना हैनोसै आं इमै। दे सानैजों बिदा बिनानाव कलेजाव थांबानो जाबाय। गरमफोराबो आं थानो बाबायलै न' सिङाव। दे होमबा दे, नों सिन्था खालामनाङा, आं दुगैग्रोनोसैलै। आथ' मेंबाय खोमा न' नोङो? नङा, बिदिथ' जेबो नङा, माने एसे फ्रेश जाहैनोसैमोन आरो आङो। दे अब्लालाय। दाहाय रायलायगोन दे। आयौ सोरां, नों आंनि थाखाय इमान बेफोरबायदि बुंहरबाय। नङाब्लाथ' बे बर'सामोननि आयंआ आंखौ मानो बेफोरबायदि बुंखोबा? इमान बोरैबा बोरैबानो। आं नंथारालै बेफोरबायदिनो। आं नंथाराथ'। आंखौ एथ' बेफोरबायदि सानबाय आरो। सोरां,
आंनि नांगौ समाव जेब्लायबो नों आंनि सेराव थायो। मा रावै थेंक इउ बुंबावगोन आं नोंखौ। आंथ' सिगाङावनो बुंखादोंमोन दा बरसाखौ बेफोरबायदि साननाङा होननानै। गावहानो आरो जुलिनि रादाय जाखाबायबालाय मानो बेफोरबायदि गोसोआव लाबोबावखो बियो। दा बिमाया आरो आंखौसो दाय हमफैबाय। बेखौ एबार फैबोला बुंना होगोन दे आङो बेफोरबायदि दा खालामथोंसै होननानै। आरो आं बुंबोलाबो बिमाजोंसो दावराव जाहैबावबा आरो आंखौसो दाय हमफैबावगोन माथो। अब्लाबो आं बुंखाथारनांगोन बिखौ बेबायदि साननो नांला होननानै। जायजों जुलिनि रादाय जादों बेजों जुलि खालामथोंसै होननानै। आंखौसो दायो जोबोद गाज्रि मोनबाय ना। न' सिंनिफ्रायबो साबसिन माथो बेवहायसो। मा जाखो एमि? दहायनि खोथाखौनो सानबाय थाबाय। साननोथ' गोनां जाबायना सोरां। आंखौ दिनैसिम रावबो बेबायदि बुंफेराखै। आरोथ' आइ आफायाबो आंखौ बेबायदि रायफेराखैमोनलै। आरो नोंसिनावनो एसे गोबाव थादों माथो आङो सिगाङावहाय। नाथाय दिनैसिम नोंसिनि आयंआबोथ' आंखौ जेबो रावखौनो बुंफेराखैमोन। नोंनिसिम जेबो दायखौनो मोनफेराखैबा माथो बुंगोन देनाय। बे खोथाखौ लानानै गोसो गाज्रि खालामबाय दाथासै नों। आरो आगै बिमाया मिथियोब्ला सोरां माबायदि मोनगोन बे देनाय। औ नंगौ बरसाया गावनि गोसोनि खोथाखौ आंनि सिगाङाव फोरमायदों। नाथाय आंथ' बेफोरबायदि जेबोखौनो सानफेराखै। आंथ' बेखौबो बुंखादोंमोन माथो। होमबा नों बरसाखौ सोरां आं बरसाखौ बिदि जेबो मोजां मोनफेराखैना। होमबा बरसाखौ मोजां मोना बे? आरोथ' बे जेब्ला आंनो खिन्थादोंमोन ना बेहा गुबुनजों जुलिनि रादाय जाखाबाय होननानै, अब्लाबो आं बेखौ बुंखादोंमोन बेबायदि दा खालाम जायजों रादाय खादों बेजोंनो जुलि जादों होननानै। नुबायना बिमायासो आंखौ जेबायदि रायफैबाय। आं दुखु मोनोलै सोरां। मानो बिदि बुंफैनांगौ आंखौ? ओमफ्रायथ' हौवाया जेबो फन हराखैना बरसाया? आरो हरबाय बायोबाबो आं हमखाला दा। हरनायाबोथ' गावसो हरबाय थाखायोमोन। एबार फैयोब्लाथ' डाइरेक्ट बुंना हो एमि। औ आंथ' बुंगोन आङो बेबायदि दा खालामथोंसै होननानै। बिमाया आंखौसो दाय मोननानै बिदि बुंफैबाय। होमबाबोथ' बेनाबो जाद्रायाखैना बिदि नोंखौ डाइरेक्ट बुंफैनाङामोन। आरोथ' आंहा गुबुनखौ थगायनानै जानो मा गोनांथि? दिनैसिम आइ आफा थांनायनिफ्रायनो आगैखौ आङो जेने थेनेबाबो खस्थ' मस्थ'यै खामला हाजिरा जि हायो मावनानै जाहोबोदों फेदेरदों। बिसोरलाय मा मिथिनो जोंनि खस्थ' खालामनायखौ? बुंनोल'सो हायो मिथिया गारानो। मालायखौ गाज्रिल'सो सानो बुंनोल'सो हायो दाना। दे बाद हो बेफोरखौ। मम' जाहैनोसै नामा दायो? मादोंमोन आङो। बानानै जायाना थांनोसै ब्राथ'दो। नाथाय सोरां सानबाय थानो नांला आरो नङाब्ला गोसोआसो दुखु जाबाय थागोन ना। ओं सोरां आंथ' बरसा फैबोला बेखौ डाइरेक्ट बुंबावनोसै आङो। दे बुंबानो जाबाय। आंनि आब' आदैया आंनि सेराव बेबायदिनो थाबाय थायोब्ला माथो नांबावगौ जिउआव? नुबायना नोंनानावनि डायलगफोराबो। दा नंबाबो नङाबाबो आंल' होनदो नोङो। दे जागोन दे सना। आरोथ' आब' उन्दैनिफ्रायनो आंथ' नोंखौसो सेराव मोनदोंना आइ आफानि जायगायाव। बेखायनो नों आंनि थाखाय गासैबो। आरो आदा आरो नोंथ' आंनि थाखाय जेब्लायबो बेस्टखा मिथिबायना? थ' दोनै गैया मम' जाहैनो लिंदों थांना थाङा जाखो? आब' मम' जाहैनो जोङो? ओमफ्रायथ' आं दा चावमिनबो जागोन ना आदा। दे आरो दा बेरायथावथाव थांनोसै। ओमफ्राय आंथ' नोंखौ लिंनोसो सानदोंमोन दाथ' नोंनो थांनो होनखाबाय। थ' दिनैथ' नै बोथोराबो जि मोजां जाखाबायानो थांनो मोजां जासिगोन। आब' थ' बेबायदि बेलासियाव बेरायनायनि मजायानो आलदा जाखायो न' आंनि आदाजों ओमफ्राय आब' सनाजों। डायलग मास्टार जाखाबाय दा बियो। ओमफ्राय सोरां दा बेदर एसे लाबोफानोसै ओंखामबो जादो जोंहानाव दायो। ना आदा जादो दायो जालांदो जोंनावनो। दे आरो सोलिजोबो आंनाथ'।